Hello लोगोफोर good morning from Jonathan College. So morning fresh जाना लाबाय एसे आंथ' भिडिअस लायाखैमोन बाव बाट भिडिअस हारसिं अट'मेटिक नांफ्लांलांबाय बेयावनो डाइरेक्ट भिडिअ लाखाबाय आं गोजोन फुंबिलि एसे फ्रेस जादोंमोन दिनै जाहैबाय नैथि हाबाफारि जनता फरायसालिमायाव हाय गाइस जों दंफैयो जनता कलेजाव बिथांमोना ब्रेकफास्ट होनोसैनो जोङो जासिनो रेडि जाना दं ओमफ्राय दा जासिगोन गोजोन फुंबिलिनि गासिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय केमेरायाव गैजा नैजिसिना बावदो ओरैनो नायफ्लांबाय थायो बिथाङा जाहैबाय जोबोर लेथ्रा जानो हागौ जोंनिख्रुइ सेनियर थेवब्लाबो लेथ्रा नै बिथांमोना मा नायदों मिथिगौना ओमफ्राय नै जम थाबलायदो नै नायदो नै बिथाङाबो सन्देरहैबाय नै सन्देरग्राया नुवाखै बा दे गुड मर्निं बिथाङा जाहैबाय आंनि लोगो मैथा नामा ओरैनो मैथा बुङो निक नेम लोगो मोनगोन दा प्रग्राम जाथ'वाखै मेन पेन्डेला बैनो बेनिफ्राय दा ब्रेकफास्ट होगोन ब्रेकफास्टआ नैबेहाय होगोन नैबे केन्टिन हलाव केन्टिनथ' नङा ब्रेकफास्ट होग्राया बेवहायनो ब्रेकफास्ट अके ब्रेकफास्ट होबा लोगो मोन स' जोङो दा ब्रेकफास्ट खालामहांबाय हटेलाव नायसुङाव जरा जरा जोंनो लुगुरलां दिनै नैथि हाबाफारि हिसाबै दङ गिबियाव सावरायमेल जथुमनाय हाबाफारि बे हाबाफारिया जागायबायमोन आरो बे हाबाफारि जागायनायनि सिगां मोनसे मोसानाय हाबाफारिया दिन्थिफुंदोंमोन आरो बे मोसानाय हाबाफारिखौ बिथांमोना जोबजासिम नायलाङो
जोंनि गेजेराव हायला हुइला जार पाग्ला मोसानाय बे मोसानायखौ दिन्थिलांबाय बेनि थाखाय बिथांमोननिसिम जोंनि बे नुथायानो जाहैबाय सावराय मेल जोबखांनायनि उनाव दान्दिसे ओरैनो स्टेजखौ खालि दोनस्लायस्लाय मेथाइ रोजाबनाय आरो रंजानाय बा मोसानाय हाबाफारि बिथांमोना लादोंमोन। स' बिदिनो मेथाइ रोजाबनायनि थ' बेफोरबायदिनो सावराय मेल जोबखांनायनि उनाव ब्रेक लान्च जाखांनायनि उनाव नेक्स्ट हारिमु आयदा हारिमु बादायलायनाया जागायदों। स' बेखौ बेखेवनानै होफैयो मुंदांखा बर'नि डाइरेक्टर एक्टर प्रडिउसार सपन कुमार ब्रह्म। समायलांदों बिथांनि हारिमु बेखेवनाय। इंडिया गेट खना प्लेस दिल्ली नोगोराव बेरायो नों मोनाबिलि समा इंडिया गेट खना प्लेस दिल्ली नोगोराव
बेरायो नों मोनाबिलि समाव बेलगुरि खान्थालगुरि नाराबारि जोंनि गामि बेरायहैगोन आं नोंखौ बड'लेण्ड रायजोआव दिल्लीनि बर' सिखोला नों बेसेदि समायदों दख'नाजों आं फैबाय बड'लेण्डनिफ्राय नोंखौ नुबाय आं बड'लेण्डनि मोनथामसिम थांफागोन आंबो नोंजोंनो जोंनि बड'लेण्डआव दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बड'लेण्ड बर'नि थै हारिनि जों जोंनि हायाव थांनानै दङ सिख्लाबि नङालै माबेलाय सिखौ दामदोंना दहाय देखो सिखौ दामदोंलाय जोंनि हायाव थांनानै दङ माने बर'नि थै सावथुनखौ आंनो लिरदों आंनो बिथोन होदों हिसाबै बे सावथुननि टाइटेल संखौबो आंनो लिरदों आरो बेखौ रोजाबदों फुंजा मुसाहारि आरो मिउजिकखौ होदों सोरांसा बसुमतारी आरो बेवहाय गोबां मिउजिशियानफोर दामदों आरो सिफुं दामदों बिदिनो सेरजाफोर दामदों जेखियानो जाया माने मोननैसोल' आं बेखौ मोजां मोनथारो बे लाइनखौ बेखौल' आं रोजाबगोन आरो जोंनि हायाव थांनानै दङ जाय हायाव जोंनि आबै आबौनि आजै आजौनि हारा बेगें दङ बर'नि थै बर'नि थै बर'नि थै जोंनि हायाव थांनानै दङ नोंबो बर' आंबो बर' जों बयबो बर' जोंनाव बर'नि थै दङ नोंबो बर' आंबो बर' जों बयबो बर' जोंनाव बर'नि थै दङ जोंनि हायाव थांनानै दङ जोंनि हायाव थांनानै दङ जाय हायाव जोंनि आबौनि आजै आजौनि हारा बेगें दङ जाय हानि दैमा दैसायाव बर' जोहोलावजोफोरनि थै बोहैबाय थायो
जोंनि हायानो उदांस्रि नङा जों गावजों गाव दाबो खौसे नङा सुखुखौ सिनायदो आंगोखौ गनायदो गावनि बर'नि थैखौ सिनायदो बर'नि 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 गोजोन्थों जों बेखौथ' मैदोफुरि फाथालफुरि सोरगोफुरि होनलाया होमबा जों दा जेराव थादों बे मैदोफुरि जाहैदों गेजेर बाहागो ओमफ्राय फाथालफुरिया जेनाखि रुंसारि जाखांनानै जोंखौ खोला खर'सा खालामहरो अब्ला बै फाथालफुरियाव थाङो जाहैदों ओमफ्राय सोरगोफुरि बेयावथ' बे इसोरफोर थायो जाहैबाय मोदाइफोर इन्द्र राजामोन गदफोर थायो दा बे फाथालफुरियाव फिसिगि दंनो बे हुलुमानहा बियो आलासि जाहैबायनो आलासि जाहैनाय बिदिनो बेदरै बायदिसिना जाहोनानै लोंहोनानै जोबनायाव गय होबायनो बेनो गय फाथै जाहोबाय दाना गोथाव मोनबायनो माने बै समाव सिगां समाव जोंनि नैबे मैदोफुरियाव जों जे दा गय जायोना बे गया गैयामोन जाहैदों बियो मोनजाबायनो बे हुलुमाना फाथालफुरियाव जाखांनानै बिराद गोथाव मोनबायनो बियो हाब नोंथां मासि गोथाव बे जिनिसखौ मा होनो जाबाय बेखौ गय होनो जाबायनो हाब आं थाइसे गायनो लांसै नाङा नाङा जोंनि बे फाथालफुरिनिफ्राय आसुगुर गावगासैबो जिनिस लांनो मोना लांबाथाय नोङो खैफोद जागोन जाबाय जाहैदों हुनुमानाबोथ' एसे खाथ्राखा थोद गन्थामा खैफोद हरले नायथारनांगौ जाबाय दे बिदिबा आं लांला नोंथां जाबायनो जेला लोगोआ थाङो होनबा थाइसे थप खननानै लाना फैबाय जाहैदों बियो लाफैबाय दाना ओजों गायफैबाय रज'बाय बिफाङाबो एरबाय बे गया जाबाय ओमफ्राय दाना जोंना गया मोनो होनबा बियो फबनानै दोनबाय जाहैदों आरो गय मजा होना होनबा बे मजाखौ बुरखांनानै जाबाय जाहैदों जाबाथ' दाना मजाया खि मोनामोना थोस मा एथु गाज्रि मोनामखोरा बेलाय जाबायनो थारमाने उनाव रिसार्च खालामना मोनबायनो बे हुनुमाना गाव जे बै फाथालफुरिनिफ्राय गयखौ लाखोमाना फैदों सिलामावसो थाइसे सोना लाना फैदोंमोन ओंखायनो बे गया फाथालफुरियाव हायाव फबबाय बे खि मोनाम जाहैदों दा बे थांबाय थांनानै भावराघुरिनि घटना बेखौ नैबे सार बुंनाय मुलि जानायखौ खोन्थानानै आं फोजोबनोसै माने मोनसे फार्मासि दं बाङालि फार्मासि दं बेहाय बेवहाय बे आगोलावथ' बिराद मेलेरिया जायोमोन जों उन्दै उन्दैयाव बिराद रासिन जायोमोन नोंसोरथ' बारा जाला दा मेलेरियानो जाला जों जेब्ला 8, 9, 10 फरायो बिराद सानसेयावनो खेबथाम गाहाम गोजाङो आरो लेबानो थोआ थिग बे मेलेरिया जाफुनाय बोथोर जाहैदों सासे मानसिया लोमजानानै थांबायनो बे फार्मासियाव मुलि जानो बिजि सुजानो थांबायनो ओमफ्राय मानसियाथ' बिराद गरम जाबाय गरमथार जायोब्लाथ' एसे सुग्लायनायनि मुलि होयोना पेरासटामल जाहोगोरबाय जाहैबाय पेरासटामल जाहोनानै बैयाव उन्दुदो जाबायनो बे सेराव बेन्स दंनो बाव उन्दुग्रबनानै थाबायनो बे एसे थान्दा जाबा थारमाने बे डक्टरा बिदिनो चेकआप नायनानै गरमा खमायोबा बिजिफोरखौ सुनसै आरो ओमफ्राय दस्रा बिदिनो बिराद पेसेन्टफोर दंनो दस्राफ्राबो नायजादों बिहिर होंगो दोंगो बोथोराबो गरमनो जुलाइ मासनि जुन जुलाइ बे समाव बिराद लोमजायो थिग बे समावनो बै जाय मानसिखौ पेरासटामल जाहोनानै दोनदों साइडआव बे सोगोमनाया रासिन जाबाय ना जाबाय जाहैदों ओमफ्राय दाना मानसिफ्रा खाथियाव थानाया खोन्थाबाय हाब सार बिराद बारानिफ्राय बारा सोगोमथारबाय बियो जाबाय ओमफ्राय बे फार्मासिनि खोन्थाबाय नालाय थाल लाबायनो बियो सोगोमनाया बारानिफ्राय बारा जाथारबायनो जाथारबाय दाना खाथियाव नायबायनो मानसिखौ गाव जाहोनाय मुलिखौ लाना थांबाय जाहैदों नायबाय पेरासटामल होनांगौआ थारमाने बै हिन्जाव मानसिफोर जायनाखि डिलिभारि प्रेगनेन्ट समाव जाहोब्ला गथ'आ थाब जोनोम जायो बेखौ होब्लांगौ बेग जानानै दा फोजोबसै नामा बेखिनियाव खननोसै ना मोख्रानि मामोनलाय बेयो मोख्रानि बेराम मेथाइनि नामा लिरगिरिया मा नामलाय
गोसो गथ'मानि आरो बे मेथाइखौ लिरग्राया आदा सिनियर मेथाइखौ आं बारा गोसोआव गैला थेवब्लाबो खनसै माने मोख्रानि बेराम मेथाइनि नामा मोख्राया गाराय फिसा जाबानो बे गारायजों बारा जानानै थैलाङो थैनायनि जाहोना जाहैबाय नैबिदियाव माबा मोनसे दोलाबोबा बेखौ दिनै खुरलाय गाबोन खुरलुनानै जालाय दंफोर खेबलुलाय दिनै खेबलुलाय गाबोन खेबलुलायजों बे गाराया बारा जानानै थैलाङो जाहैदों बे मोख्राया गाराय फिसा जाबाथाय ओंखायनो मोख्रानि गाराय बै बोराय बुरैफ्रा बेखौ मोख्रानि गाराय जाबाय बेनाव होनो बे बांद्राय फांफुं मानसिफोरखौ आरो दा नैबे मेथाइनि नामा बेबायदिनो मोख्रानि गाराय आरो गोसो थोनाय जिराद हाबाब मा एसे गिलु फालु बेबादि आरो गोसो थोनाय जिराद हाबाब मा एसे सालु सेंग्रा सिख्ला नाद गिलु फालु बोराय बुरि नाद आरबाव बिराद सालु थारमाने सेंग्रा सिख्लानि गोसोनायफ्रालाय मा दादा दिदा बाइकजों खेथेमजों साफ्रावलांबाय बिदिनो नुजाबाय खिन्थु बोराय बुरैना बिदि नङा बिराद सालु जाहैदों बे मेथाइ आरो मोख्रानि गाराय बादि जाहैदों बे बोराय जेबो नङा मिउजिकफ्रा मिलायाबा हरजाखै आंना गोसो थोनाय जिराद हाबाब मा एसे गिलु फालु मोजां मोननाय जिराद हाबाब मा एसे सालु सेंग्रा सिख्ला नाथ बिराद सालु बोराय बुरि नाथ आरबाव महा सालु गोसो थोनाय जिराद हाबाब मा एसे गिलु फालु सेंग्रा सिख्ला नाथ आरबाव गोसो थोनाय जिराद हाबाब मा एसे गिलु फालु सेंग्रा सिख्ला नाथ गोसो थोनाय जिराद हाबाब मा एसे गिलु फालु सेंग्रा गोसो थोनाय जिराद हाबाब मा एसे गिलु फालु सेंग्रा सिख्ला नाथ बिराद सालु बोराय बुरि नाथ आरबाव महा सालु गोसो थोनाय जिराद हाबाब मा एसे गिलु फालु मोजां मोननाय जिराद हाबाब मा एसे सालु सेंग्रा सिख्ला नाथ गिलु फालु बोराय बुरि नाथ आरबाव महा सालु गोसो थोनाय जिराद हाबाब मा एसे गिलु फालु मोजां मोननाय जिराद हाबाब मा एसे सालु मोख्रानि बेरामाबो गानो रोङा आयौ गोसो थोनाय बेराम गानो रोङा मोख्रानि बेराम हाबाब गानो रोङा आयौ एसे खुख्लाबबानो बारा जायो बेजोंनो थैलाङो सानफा एफा बारा जायो एसे फिसा गाराय जाब्लानो दिनै खेबलु गाबोन खेबलु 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 खालामनानै बे गाराय बारा जायो गोसो थोनाय जिराद हाबाब मा एसे गिलु फालु मोजां मोननाय जिराद हाबाब मा एसे सालु सेंग्रा सिख्ला नाथ बिराद सालु बोराय बुरि नाथ आरबाव महा सालु गोसो थोनाय जिराद हाबाब मा एसे गिलु फालु मोजां मोननाय जिराद हाबाब मा एसे सालु सेंग्रा सिख्ला नाथ गिलु फालु बोराय बुरि नाथ आरबाव बिराद सालु मोख्रानि बेराम आयौ गानो रोङा गोसो थोनाय बेराम गानो रोङा मोख्रानि बेराम आयौ गानो रोङा एसे खुख्लाबबानो बारायलाङो सानफा एफा फैजों बारायलाङो मादि जिराद बेलाय
मादि मुवा बेलाय गोसो थोनायखौ सार बेलाय मोजां मोननाय जिराद बेलाय डाक्टारनि मुलि आयो अजानि जाहुरा इन्जेक्सन बिजि सेलेन जेजोंबो गानो रोङा बियो बारायलाङो बारा जायो गोसो थोनाय जिराद आयो मोख्रानि गाराय बायदि मोख्रानि गाराय गोसो थोनाय बारा जालाङो गानो रोङा गोजोन्थों बे जोब्बाय दानिया आंनिखौ होदलांसैलाय बिबो नां जंखायदोंसो आं नोंखौ जेबो दासान गैयाखै खेलायदोंसो आं नोंखौ जेबो दान' ट्रेकफोर दंलायोमोन नामाथाय गोसो थोनाय जिराद दहायनियावसो थांफिनबावबाय बिबो नां जंखायदोंसो आं नोंखौ जेबो दासान गैयाखै खेलायदोंसो आं नोंखौ जेबो दान' मोजां मोननायाथ' मोजां मोनोमोन आंबो नोंखौ गोसो थोनायाथ' गोसो थोयोमोन आंबो नोंखौ नोंबौआसो जादों बहा जारला नोंबौआसो जादों जेथ' जारला बिबो नां जंखायदोंसो आं नोंखौ जेबो दासान गैयाखै खेलायदोंसो आं नोंखौ जेबो दान' गायहेन लानानै हासिब लानानै बेयावनो जिबौआ आंखौ होसोबोबाय खारदों खारनानै खारनांबाय आं थारमाने आं बे खनफुबाय थानायाव दालाय गायहेन हासिब लानानैसो होमबा बिबो नां जंखायदोंसो आं नोंखौ जेबो दासान गैयाखै खेलायदोंसो आं नोंखौ जेबो दान' मोजां मोननायाथ' मोजां मोनोमोन आंबो नोंखौ गोसो थोनायाथ' गोसो थोयोमोन आंबो नोंखौ नोंबौआसो जादों बहा जारला नोंबौआसो जादों जेथु जारला बिबो नां जंखायदोंसो आं नोंखौ जेबो दान' बिबो नां जंखायदोंसो आं नोंखौ जेबो दासान गैयाखै खेलायदोंसो आं नोंखौ जेबो दान' मोजां मोननायाथ' मोजां मोनोमोन आंबो नोंखौ मोजां मोननायाथ' मोजां मोनोमोन आंबो नोंखौ नोंबौआसो जादों जेथ' जारला नोंबौआसो जादों महा जारला बिबो नां जंखायदोंसो आं नोंखौ जेबो दान' गोजोन्थों डाइरेक्टर सपन कुमार ब्रह्म बिथाङानो लिरनाय सुजुनाय बिथाङानो सुर होनायमोन बे मेथाइआ गोजोन्थों जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय